खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 1 जुलाइ 2025 मायथाइ एबा 16 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। गोहो आरो गिनो रोङैनि गुनआ नोंथांनि गोसोआरि गोहोखौ बांहोगोन। जायखिजाया थासारिखौ सामलायनायाव लाखिनो थाखाय बे गोख्रैथिखौ लाखि। दिनैनि साना नोंथांनि रांखान्थियारि जिउआव जौगासारगोन। बेजों लोगोसे दिनै नोंथाङाबो दाहारनिफ्राय उदां जानो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे जिरायनाय बुब्लिफोर हगार। नोंथांनि मोजां मोनलायनायनि सल'आ दिनै मोनसे गोदान महर लानो हागौ। नोंनि पार्टनारआ नोंजों जुलिनि सोमोन्दै रायज्लायनो हागौ। बेबादि थासारियाव नोंथाङा जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां थारैनो साननांगौ। नोंथांनि सिंनि गोहोआ खामानियाव सानखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब होगोन। नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरा दिनै नोंथांजों गोबां जेंनाफोरखौ रानलायगोन। नाथाय नोंथाङा गावनि खबामाव गोजोनै थाबाय थागोन आरो गावनि लांदां समाव नोंथाङा मोजां मोननाय माबाफोर मावगोन। बे साना नोंनि जिउ लोगोरिजों सरासनस्रानिख्रुइ साबसिन जागोन। वृषभ राशि। गावनि सहायनायखौ दाखोमा, जर'खायै गोब्राब थासारियाव। दिनै नोंथाङा नोंथांनि रांखौ धोरोमारि हाबाफारियाव बाहायनो हागौ, जाय नोंथांनो गोसोआरि गोजोन होनो हागौ। गांसे लाइजाम एबा इमेलआ गासै नखरनि थाखाय मोजां खौरां लाबोगोन। सोरखौबा मोजां मोननायाव जाफुंसारनायनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनायाव मदद खालाम। बाहागोआरि महरै मावनाय हाबाया जोबनायाव मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। जुदियावबो नोंथाङा नोंथांनि बाहागोगिरिफोरनिफ्राय मख'जाथाव हेंथाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरा दिनै नोंथांजों गोबां जेंनाफोरखौ रानलायगोन। नाथाय नोंथाङा नोंथांनि खबामाव नांथाबनानै थागोन आरो नोंथांनि लांदां समखौ बै खामानियाव हगारगोन, जायखौ नोंथाङा मोजां मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि सावस्रिनि थाखाय जिंगा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। नोंथांनि उदार आखुआ दिनै नोंथांनो गोबां गोजोनथाव बुब्लिफोर लाबोगोन। नोंथांनि गावनि थाखाय रां दोनथुमनायनि साननाया दिनै मोगथाङाव जानो हागौ। नोंथाङा नांगौ रोखोमनि रां दोनथुमनो हागोन। नोंथांनि न'आ मोनसे गोजोन आरो गोमोथाव मोनाबिलिनि थाखाय आलासिफोरजों बुंफबजानो हागौ। गावनि आंगोखौ नेवसिनाया न'आव जेंना सोमजिहोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव सोरबा जुनिया सुबुंखौ लोगो हमनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि बांसिन समखौ बै जिरादफोराव ओरैनो गारनो हागौ जाय नोंथांनि थाखाय गोनांथि गैया। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोसो जानानै गोसोआरि दुखु मोननो हागौ, जाय नोंथांखौ दुखु होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। गोसो हमथा, मानोना नोंथांनि गियान आरो नाजानाया थारैनो नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। मोजाङै बुजि दि दुखुनि समाव नोंथांनि बुथुमनाय धोनआ नोंथांनि थाखाय खामानियाव फैगोन। बेनिखायनो दिनै नोंथांनि रांखौ रैखा खालामनो सानथांखि बानाय। मानसिफ्रा नोंथांनो मिजिं आरो सिमां होगोन, नाथाय मोगथाङाव गासैबो नोंथांनि नाजानायाव सोनारगोन। नोंथांनि आंगोनि दिदोमथि गैयै थासारिया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ सरासनस्रानिफ्राय एसे गोजौआव दोननो हागौ। जुदि फिथाइया नोंथांनि मिजिंथिनायखौ आबुं खालामा, अब्ला गोसो बायनो नाङा। दिनै नोंथाङा नोंथांनि सानखौ गासैबो सोमोन्दो आरो बाहागिफोरनिफ्राय गोजानाव ओरैबायदि जायगायाव बारहोनो मोजां मोनगोन जेराव नोंथाङा गोजोन मोननो हागोन। बे जानो हागौ दि नोंथांनि जिउ लोगोरिया जुलि जानाय जिउआव दोनथ'नायजों रागा जोंनानै नोंथांनि सायाव बेरफ्रुनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। सिंह राशि। दिनै खामानिखौ आलादा दोन आरो जिरायनो थाखाय एसे सम ला।
माबा मोनसे खालाम जाय नोंथांखौ मोजां मोनो। गावनि बिमा-बिफानि मददजों नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नायाव जाफुंसार जानो हागोन। न'नि फाहामनाय एबा समाजारि जथुमनायफोरा नोंथांखौ मुखुब दोनगोन। मोनसे रमान्टिक नोजोरजों दिनै जिउआ जोबोद जेथोगोनां जागोन। बावसोमनाय फालांगियारिफोरा रां आरो जिउ राहानि बेलायाव मुलाम्फा मोनगोन। लाइजामफोरजों सांग्रां जा। फेस्ला आरो मिनिनायनि गेजेराव नोंथां आरो नोंथांनि पार्टनारनि गेजेराव मोनसे गोजाम जेंनाया सोमजिनो हागौ, जाय नांलाय-खमलाय सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथौ गोजा गाब। कन्या राशि, नोंथांनि माहि आखुआ बाख्नायजागोन। गोबां सुबुंफोरा नोंथांखौ मख'जाथाव बाख्नायनो हागौ। रांखान्थियारि जौगानायनि थाखाय नोंनि थाखाय गोनांथार बेसादफोर बायनाया गोरलै जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिनि सावस्रिया जिंगानि जाहोन जानो हागौ आरो बिसोरनो सावफाहामारि नायदिंनायनि गोनांथि जानो हागौ। जुदि नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बबेहायबा बायजोआव थांगासिनो दं, अब्ला साननानै गान। जुदि नोंथाङा मावा, अब्ला नोंनि पार्टनारआ नोंथांजों दुखु मोननो हागौ। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव नोंथांनि मेगन आरो खोमाखौ लांदां दोन। नोंथाङा बेसेनगोसा फोरमायथि एबा सानस्रिफोर मोननो हागौ। दिनै नोंथाङा गुबुन गासैबो हाबाफोरनि अनगायै गावनि उन्दै सम रंजानाय हाबाफारिफोराव बाहागो लानो मोजां मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे आरामगोनां सान बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गुफुर गाब। तुला राशि, नोंथांनि मिजिंफ्रा मोदोमनायजों बुंफबनाय समायना बिबार बायदि जागोन। नोंथाङा दोनथुमनाय राङा दिनै बाहायजाथाव जानो हागौ, नाथाय बेनि खहानि थाखायबो नोंथाङा दुखु मोनगोन। सानखौ गोसो गुदुं खालामनो थाखाय खाथिनि लोगोफोर आरो नखरजों सम हगार। गावनि बाथ्राखौ फोरमान खालामनो थाखाय दिनै नोंथाङा गावनि पार्टनारजों बाथ्रा दान्थेलायनो हागौ, नाथाय नोंनि पार्टनारआ बुजिनाय दिन्थिगोन आरो नोंखौ सिरि खालामगोन। खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि बावैसोनि मोनफुंनायफोरनि थाखाय लोगोफोरनिफ्राय बाख्नायनाय आरो मदद मोनगोन। गुबुनखौ मिनिहोनो हानाय नोंथांनि गोहोआ नोंथांनि बयनिख्रुइबो देरसिन सम्पथि जागोन। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बाहेरायाव ओंखारलांनो रंजानो हागोन। बेयो जयै सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां खाबु। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि सावस्रिया मोजाङै थानायनि मोनसे मोजां खाबु दं। नोंथांनि मोजां सावस्रिनि थाखाय दिनै नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों थाबायनो सानथांखि बानायनो हायो। गुबै सम्पथिजों सोमोन्दो थानाय रां थिसननाया नोंथांनो मोजां मुलाम्फा होगोन। दिनै नोंथाङा सिनाय मोनै सुबुंफोरजोंल' नङा, नाथाय लोगोफोरजोंबो सांग्रां जानांगोन। मोनसे सानस्लाबै रमान्टिक मोगा-मोगिया नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामनो हागौ। बेयो नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद सांग्रां आरो समाजारि सान जागोन। मानसिफ्रा नोंथांनि बिबुंथिखौ नागिरगोन आरो नोंथाङा जाय बुंगोन बेखौ सोंनाय गैयाजासे गनायनाय जागोन। जायफोरा न'निफ्राय गोजानाव थायो, बिसोरो गावसोरनि गासिबो खामानिखौ फोजोबनो मोजां मोनो आरो मोनाबिलि समाव पार्क एबा बबेबा गोजान जायगायाव थानो मोजां मोनो। जुदि नोंथाङा नोंथांनि पार्टनारआ बुंनाय बाथ्राखौ गोथौवै लाया, अब्ला बेयो बाथ्रा दान्थेलायनाय सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। धनु राशि, मोनसे सिमानिफ्राय बांसिन गावखौ नारसिननो नाङा आरो थोजासे जिराय। नोंथाङा गावखौ गोदान गोसो गुदुं थासारियाव मोनगोन, जाय नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि जेंनाफोरखौ नखरनि सोद्रोमाफोरजों खोन्थानानै नोंथाङा रेजें मोनो, नाथाय माब्लाबा-माब्लाबा नोंथाङा नोंथांनि अहंखारखौ गोनांथि होयो आरो गोनांथार बाथ्राफोरखौ बिसोरजों रानलाया। नोंथाङा बेबादि खालामनाङा। बेयो नोंथांनि जेंनाफोरखौल' बांहोगोन, बेफोरखौ खम खालामनाय नङा। मोजां मोननायाव एसे निराश जानाया नोंथांखौ गोसो बायहोनाय नङा। दिनै नोंथांनि गोब्राब नाजानाया थारैनो खामानिनि जायगायाव फिथाइ दिन्थिगोन।
जिउनि दावराव दावसिनि गेजेराव दिनै नोंथाङा गावनि थाखाय थोजासे सम मोनगोन आरो नोंथांनि मोजां मोनफिननाय खामानिफोरखौ मावफुंनायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया सानफ्रोमबोनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनायनिफ्राय उनफिननो हागौ, जाय नोंथांखौ दुखु मोनहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गोथां गाब। मकर राशि। गोब्राब थासारियाव थाबथानानै थानाय सुबुंखौ मदद होनो थाखाय नोंथांनि गोहोखौ बाहाय। गोसोआव लाखि, बे देहाया सानसे हाद्रिआव फैफिनगोन। जुदि बियो सोरखौबा मुलाम्फा होनो हायाब्ला बेनि मा मुलाम्फा जागोन? रांनि आंखाला दिनै न'आव नांलाय-खमलाय सोमजिहोनो हागौ। बेबादि थासारियाव नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों साननानै रायज्लाय आरो बिसोरनि बोसोन ला। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानि आखुजों जेंनायाव गोग्लैनो हागौ। नों बिसोरजों रायज्लायनांगोन। नोंथाङा नोंथांनि गोसो गोनां सानबोलावरिफोराव बांद्राय गोसो होनांगौनि गोनांथि गैया, मानोना बेफोर दिनै जोबोद मोजाङै जाफुंसारनो हागौ। गोदान मक्केलफोरजों रायज्लायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा बै खामानिफोरखौ मावनो मोजां मोनो जायखौ नोंथाङा गावनि उन्दै समाव मावनो मोजां मोनो, गावनि गासिबो गुबुन हाबाफोरखौ आलादा दोननानै। नोंथांनि पार्टनारआ नोंथांनि सानखौ मोनसे समायना सोमोनांनायजों बानायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। कुम्भ राशि। गोलाव दावबायनायनि थाखाय सावस्रि आरो गोहोनि थाखोआव नोंथाङा जाय जौगाहोदों बेयो जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे मुखुब रुटिन थासेयावबो नोंथाङा मेंनायनि आखाइनिफ्राय उदां थागोन। नोंथाङा नोंथांनि सम आरो रांखौ बेसेन होनांगौ, नङाब्ला इयुननि समफोरा जेंनाफोरजों बुंफबनो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि जिउआव जर'खा गोनांथि लागोन। सासे जुनिया लोगोआ नोंथांनि मोदैखौ सुनो सिगांबोनो हागौ। गोदान मावथांखिफोर आरो खर्साफोरखौ एंगार। नोंथांनि सुबुंथिया ओरैबायदि दि नोंथाङा गोबां सुबुंफोरखौ लोगो हमनानै गोहोम गोग्लैयो आरो फिन गावनि थाखाय सम दिहुननो नाजायो। बे बिथिङाव दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां सान जागोन। दिनै नोंथाङा गावनि थाखाय थोजासे सम मोनगोन। जुदि नोंथाङा नाजायो अब्ला दिनै नों गावनि जिउनि साबसिन सानखौ गावनि जिउ लोगोरिजों बारहोनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मीन राशि। न'आव आरो मावख'आव माखासे नारसिननाया नोंथांखौ रागा जोंहोनो हागौ। नोंनि न'जों सोमोन्दो गोनां रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। थासारिखौ सामलायनो थाखाय गावनि फंबायनिफ्राय मदद ला। दान्थे-बिदान्थेखौ बांहोस्लायस्लाय बेखौ गोजोनै सुस्रांनो नाजा। गावारि लामा दिन्थिनाया नोंथांनि सोमोन्दोखौ साबसिन खालामगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव माखासे मोजां सोलायनाय नुनो मोननो हागौ। नोंथाङा बावैसोनि सानफोराव खामानियाव गोबां हाबाफोरखौ आबुं खालामाखै, जायनि थाखाय दिनै नोंथाङा होनांनो हागौ। दिनैनि नोंथांनि लांदां समखौबो मावख'नि खामानिखौ फोजोबनायाव बारहोनाय जागोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनि अननायनि हेफाजाबजों गोरलैयैनो जिउनि जेंनाफोरखौ मोगा-मोगि जानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।